खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। कच राजबंसि हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै फिन आरोबाव दिनै बेलासिनि 4 रिंगायाव एबसुआ बनजार सावनानै खुद्रिसारगोन। मरान मटक आरो बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंसि हारिनि सुबुंफोरनो एसटि होनो नागिरनानै सोरखारा लाहार फाहार खालामगासिनो थानायखौ लानानै दिनै बेलासिनि 4 रिंगायाव एबसुआ बनजार सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारि लानो थाखाय गासैबो थियारि जादों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव गासैबो बर' हारिनि सुबुंफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों एबसुनिफ्राय। भैरबकुन्दनि साखाथियाव गान्जा प्रसेसिं दोनग्रा जायगाखौ बोखांनो हादों, जेराव 124 किल'ग्राम गान्जा, हाइड्रलिक जेक आरो गुबुन आगजुफोर बोखांनो हायो आरो गान्जा पेकिं खालामनानै इउपि आरो बिहारसिम दैथायहरो। बे जाथायजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौबो हमदों पुलिसआ। बेनि सायाव नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ होननानै उदालगुरि पुलिसआ मिथिहोदों। भेरगाव जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलआ गोसोखांलाय गथायदों। बिटिसिनि दानि सोरखारा लाइमोनफोरखौ नोरजिया खालामनायनि सायाव दाबि दैखांदों। आथिखालाव बिटिसिआव गोदान सोरखार फैनाय लोगो लोगोनो बिटिआरनि गोबां जायगाफ्राव मेला फुजा फालिनायनि मुङै उदाङै जौ जुवा, ड्राग्स लानाय, फाननाय, लोंनायफोरा गोबां बांबोनायखौ नुनानै खुंथायनि हायुंगिरिफोरखौ बेफोरखौ होबथानायनि राहा लामा लानो थाखाय खावलायनानै मैया भेरगाव जिल्ला इउपिपिएल आरो लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफोरनि मोनसे हानजाया गांसे गोसोखांलाय गथायदों। भेरगाव महकुमा बेंगिरिनि आखायाव गथायदों बे गोसोखांलायखौ। मोनद' हारिया ट्राइबेल दाबिनायखौ लानानै बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथांनि बिबुंथि। आसामाव मोनद' हारिया ट्राइबेल दाबिनाय आरो बिटिसि राजखान्थिनि बागै बेसेनगोसा बिबुंथि फोरमायथिदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। आसाम आरो बिटिआरनि मोनद' हारिया ट्राइबेल दाबिनाया मोनसे जेंना महरै नुजाथिगासिनो दङ। बे जेंनाफोरखौ भारत सोरखार आरो आसाम सोरखारासो समाधान खालामनो हागोन। ट्राइबेल नङै सुबुंफोरनो ट्राइबेलनि मर्यादा होनाय आरो होयैया भारत संबिजिरनि आखायावसो दङ। संबिजिरनि नेमखान्थि बादियैसो ट्राइबेलनि मर्यादाखौ मोननो हायो। बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर'आ बेजों लोगोसे फोरमायथिबावदोंदि ट्राइबेल खालामनाय जेंनाखौ आथिखालाव थाखानाय एसटि हारिनि सुबुं आरो दा बे समाव एसटि मर्यादानि थाखाय सोमावसारनाया मोनद' हारिनि गेजेराव सावरायलायनानै बे जेंनानि राहाखौ दिहुननो नांगौ। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गोख्रों बाहागो लागोन आरो खामानि मावगोन। बिटिआरआव जोंनि हान्जाया दाबो गोख्रों जानानै दङ। बिटिआरआव थानाय मोन 26 हारि माहारिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन। आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथांनि सोरखार फैनायनि उनावनो बिटिआरआव जौ जुवानि आड्डा, गावजों गाव हिंसायारि जाथाय आरो बायदि जाथायफ्रा सोमजिगासिनो दङ। फैबाय थानाय आसाम बिधान सभानि बिसायख'थियाव सोरनि दोलोजों लोगो जागोन बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन होननानै बुंथिबावो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दासान्दि सोलिबाय थानाय थासारि आरो आसाम आयेन आफादाव बोखावजायै गवालपारा जिल्लानि कच राजबंसि हारिनो एसटि होनो नागिरनायखौ सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। बेनि अनगायैबो मोनद' हारिनो एसटि होमारोब्ला जोंबो आलादा रायजोनि थाखाय जानजि खाफ्रायनायानो साबसिनसै होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव एनडिएआ गोहोआव फैफिनगोन आरो दिसपुराव सोरखार दागोन होननानै दाबि खालामदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे समाव कंग्रेसनि आखायाव थानाय आफां आसामनि माखासे बिधान सभा बियाबफ्रा 2026 मायथाइयाव बिजेपि आरो मित्र दलनि आखायाव फैगोन। बिटिसिनि सिङावबो राजखान्थियारि सोलायनाया जागासिनो दङ होननानैबो बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। পিএল হিসাবে আমি বহুত কথা চিন্তা কৰি আছোঁ যে আহি থকা বিধানসভাত ইউপিপিএলৰ এটা ৰোল থাকিব। বিধানসভা যিটো আমাৰ নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে বিধানসভাৰ কাৰণে, আৰু আমাৰ যিহেতু এমপিও আছে 2জন, MLA আছে 7জন। যোৱা নিৰ্বাচনত আমাৰ নিৰ্বাচনটো ভাবা নিচিনা নহ'ল বিভিন্ন কাৰণত, কিন্তু আমাৰ দলৰ এটা ভেটি আছে। নতুন চৰকাৰ আহিল, ইয়াতে আকৌ BPFৰ চৰকাৰ আহিল। চৰকাৰ অহাৰ পিছত যিবিলাক টিনেজ বুলি কোৱা হয়, কম বয়সৰ ল'ৰা ছোৱালী জুৱা খেলা ভিডিঅ' ভাইৰেল হৈছে। বিভিন্ন জায়গাত আজি পূজা হৈছে, কিবা হৈছে, এইবিলাকত জুৱা খেলাটোৱে বেছি প্ৰাধান্য পাইছে। আৰু আমাৰ সময়ত জুৱা খেলাবিলাক বন্ধ হৈছিলে আৰু তেতিয়া ল'ৰা ছোৱালী এটা ভাল পৰিৱেশত পঢ়িছিলে, ৰিজাল্ট ভাল হৈছিলে। আৰু দুখীয়া মানুহবিলাকো পূজা চাবলৈ আহে, তেখেতসকলে মিঠাই কিনি লৈ গৈছিলে বা তেখেতৰ পকেটত পইচা ঘূৰি গৈছিলে। এতিয়া জুৱা অহাৰ লগে লগে কাৰো পকেটত পইচা ঘূৰি নাযায় আৰু এইটো বিশৃংখল এটা।
আৰু লাহে লাহেকৈ চুৰৰ মানে এইটো মানে পৰিৱেশটো আকৌ আহিছে কোকৰাঝাৰত চুৰ আৰম্ভ হৈছে বিভিন্ন জায়গাত চুৰ আৰম্ভ হৈছে কাটি থোৱা ধান উঠাই লৈ গৈছে কোনোবা ঘৰৰ পৰা মটৰচাইকেল চুৰ কৰিছে কিবা কৰিছে এই পৰিৱেশবিলাক আহিছে যিহেতু আমাৰ সময়ত যোৱা নাছিলে